हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थियारिनि निउस होनो नागिरदों। दा बे जाहैबाय नोंथांमोना नुदों थाम्बनेइलाव एबा मुङावबो नुखाबाय जानो हागौ जे इउपिपिएल राजखान्थियारि हान्जाया फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय गासै 114सिम बिजाथिफोरनि मुं फोसावबाय आरो बिथांमोना सोर सोर बबेयाव मोनखो बेयाव गासैखौबो नोंथांमोना मिथिगोन। गिबियाव बिथांमोना सानै, बिनि उनाव सासे आरो बिनि उनाव दा गासै 8 बिजाथिफोरनि मुंखौ फोसावबाय आरो बे बिजाथिफोरा सोर सोर मोनखो बबेयाव फैदो नायना लादिनि। दा दिनैनि फोसावनायनि बागै नोंथांमोननो फोसावग्रोनो नागिरदों। बाहाय नुदों गासै 8 आरो बे 8नि गेजेराव फारियै सेयाव नाम्बाराव दङ समनाथ नार्जारी 23 गसाइगाव LSC-निफ्राय। बेनिफ्राय दङ नाम्बार 2 हिसाबै मनरन्जन ब्रह्म क'क्राझार 29 ST वेस्ट LSC-निफ्राय। बेनिफ्राय दङ श्री लरेन्स इस्लारि, बिथाङा 30 नं क'क्राझार ST इस्ट LSC-निफ्राय। बेनिफ्राय श्री जयन्त बसुमतारी 31 सिडली ST LSC-निफ्राय। पनिन बर' 33 बिजनी LSC-निफ्राय। बेनिफ्राय लेहराम बर', बिथाङा 58 नम्बर तामुलपुर LSC-निफ्राय। बेनिफ्राय श्री भुबेन बर', बिथाङा 62 बर्मा ST LSC-निफ्राय। बेनिफ्राय श्री उर्खावग्रा ब्रह्म, बिथाङा 63 सापागुरि ST LSC-निफ्राय। दा बिथांमोनहा गासै 8 निफ्राय आरोबाव गिबियाव फोसावनायफोरखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ, अदेबानि मिथियाखैबा नोंथांमोना नुगोन। दा बे 8नि अनगायैबो सिगाङाव फोसावदोंमोन उदालगुरि जिल्लानिफ्राय श्री गबिन्द चन्द्र बसुमतारी 69 उदालगुरि ST LSC-निफ्राय आरो बेनिफ्राय श्री रतेन्द्र दैमारी 70 नम्बर माजबाद LSC-निफ्राय। बेनिफ्राय गुबुन सासे बिजाथिनि मुं फोसावदोंमोन जे कमल आजाद, बिथाङा 65 नम्बर खालाइगाव LSC-निफ्राय। बिथाङा बेखौ मोननो हादों। दा बे गासै बिथांमोनहा जथायै 11 जाहैबाय फैगौ आसाम बिधानसभानि बिजाथि हिसाबै। दा देरनाय देरहानाया उननि बाथ्रा, रायजोफोरनि आखायाव। दा जेखियानो जाया मानो साफ्रोमनिसिमबो कंग्रेचुलेसन बावहरनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।